दायो बिटिआरआव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सानै बर' सेंग्राफोरखौ आसाम पुलिसआ पेट्रल खालामदों। बेनि थाखाय जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनबा गोबां समनिफ्रायनो बिदि बर' सेंग्राफोरखौ आसाम पुलिसफोरा नंखाय फाव फान्दायनानै गावथारबोगासिनो। जोंनि हालामावबो बेबायदि गोबां जाथाय जालांदों। बेनिखायनो जोङो दायो राङापारा हालामनि शनितपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव राङापारा हालामनिफ्राय बेखौनो मिजिंथियो जाहाथे इयुन फिउचार बेबायदि आसाम पुलिसआ बेबायदि फिन खेब खालामफिना। मानो होनबा दायो एनडिएफबिआबो 6 फेर लानानै गोजोन सुक्ति सावरायनानै एकर्ड खालामबाय। बे एकर्डनि गेजेरजों जेनेबा जोङो गासैबो बर' हारिया गोजोनै थानो मोनगोन होनना सानदोंमोन। नाथाय दाख्लै बावैसो जालांनाय जाथायनि उनाव जोंहा गिखांनाय फैदों। मानो होनबा फिन सिगांनि बायदिनो बे हालामाव जाफिनगोन नामा बेबायदि थुलुंगा फैदों। बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोंनि शनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारा हालामनिफ्राय जों गुरै खावलायहरनाय थाबायदि बेनि गेजेराव बे इनकाउन्टार खालामनायखौ नायबिजिरनानै मोजाङै नायबिजिरनो थाखाय जों बिनिफ्राय हांख्रायहरनाय थाबाय। बिनि गेजेरजों नोंथांमोना सरकारनिसिम माबा मेसेज होगोन नामा, बा नोंथांमोना सरकारनिफ्राय मा मिजिंथियो? जों सरकारनिफ्राय बेनो मिजिंथियो जाहाथे जोंसार मोसाहारिया सासे हाबा जादोंमोन। बिथाङा सासे खुदिया दं। जाहाथे बे खुदियानि इन फिउचार आसाम गभर्नमेन्ट एबा बिटिआर गभर्नमेन्टआ नायनांगोन। जाहाथे बियो नंखायमोन, बियो एरैनो फानदायनासो गावदों नालाय। आरो बिनि फेमिलिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मोजाङैनो जब होनायनि थिरांथाखौ लानांगौ आरो जाहाथे फेमिलि सालायनायाव, न'खर सालायनायाव मोजाङै दुखु गोजोन संसार जानो हानाय बायदि। मानो होनबा बेहाथ' हौवायानो गैखाला, थैखाबाय, फानदायना गावखाबाय नालाय। बिनि थाखायनो जोंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायहरनाय थाबाय। जोङो गुबैयै जोंथ' बेबायदि माबा नङा, बेबायदि राजखान्थियारि आफाद बा सोरबा बेबायदि माबा नङा। जों मोनसे फुटबल क्लाबसो, जोङो अनसुमै फुटबल क्लाब। दिनैहाय जोंनि बे अनसुमै फुटबल क्लाबाबो दाखालि जितु क'क्राझारावहाय जि नंखायै इनकाउन्टार खालामबाय, बेखौ जोङो गोजोननाय गैया। आरो बेखौ लानानै जोङो जास्टिस नागिरनानै जोङो दिनै हरखाबै नैबे जि केन्डेल लाइटिं प्रग्राम जों बेखौ लानाय जादों। मानोना जोंनि बर'फोरा गोदोनिफ्रायबो दिनैसिम जोङो बेबायदिनो नंखायै बेबायदिनो पुलिस बायदिसिना आर्मि पुलिस मिलिटारिफोरजों जोङो बेबायदि साजा होजागासिनो दङ। आरो दिनैसिमबो बे राजखान्थिगिरिफोरनि जि माबानाय बिथांमोननि जि गादबनो नाजानाय, बे नाजानायनिफ्राय जों दिनैसिमबो उदां जायाखै। बेनिखायनो जोङो दिनैहाय हरखाबैनो जोंनि बे नैबे फुटबल क्लाबाबो, अनसुमै फुटबल क्लाबाबो दिनैहाय नैबे हाबाफारिखौ लाबाय। आरो जाहाथे बेबायदि इयुनाव जायाथों आरो बेबायदि दाजाथों, बा जायफोर पुलिस बिथांमोना बेबायदि खालामदों, बा जेपि सिंह बिथाङा बेबायदि खालामदों, जाहाथे इयुनाव बेबायदि खालामनाङाथों। आरो बिथांखौ जोंनि अनसुमै फुटबल क्लाबनिफ्राय साजा होनो थाखाय बा आयेनारि साजा होनो थाखाय जोङो एबा बिजिरनो थाखाय जोङो सरकारखौ खावलायो।